हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउट्यूब चेनेल गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बरायबाय नोंथांमोना नाय बिटिआर बा बिटिसि आव राजखान्थि हानजा इउपिपिएल बिपिएफ मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबां एना एनि जागासिनो दङ नोंथांमोना फेसबुक आरो जायखिजाया ससियेल मिडिया इलेक्ट्रनिक मिडिया नोंथांमोना जुदि नायबाय थादोबा नोंथांमोना मिथिहागौ बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो हानजाया गोबां गोहोम खोलैदों बर' रायजोफोरनि गेजेराव आरो रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां दावराव दावसि आरो गावजों गावनो एना एनि खालामबाय दङ आरो जाबाय दङ बेफोरबायदि मानो जाबाय दङ सोंथि जोंनि जायखिजाया हानजा राजखान्थियारि गेलेदो जायखिजाया मोनसे हानजाया देरहागोन मोननै हानजानि गेजेराव बा मोनथाम हानजाया गेलेगोन गेलेनायनि उनाव जायखिजाया सासे बा मोनसे हानजायाथ' देरहागोन नङा होमबा देरहानायनि उनाव बे हानजायानो राजखान्थि हानजा जागोन जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि नङा होमबा आरो बिथांमोनानो बिटिआरखौ दैदेनगोन आरो बिटिआरनि मोननो गोनां जायफोर हाबाफारि जोंनि सुक्तियाव जाना थानाय जायफोर पइन्टफोर दङ आरो बेफोर पइन्टखौ लामनांगोन नाथाय जोंनिफ्राय गुरै फंसे खोथा थोंजोङै जाय हानजाया देरहागोन बे हानजाया मोनसे स्ट्रं हानजा जानांगोन जोंनि थाखाय बिटिआरनि थाखाय मानोना जोंहा बर' रायजोआव बर' समाजनि गेजेराव मावनांगौ खामानि गोबां दं फरायसालि गायसननायनिफ्राय सोलोंथाइनि बिथिंखौ लानानै दाबोथ' दङ बर' रायजोआव गोबां जायगायावनो दै मोना लोंनाय दैनि आंखाल जायफोरनि थाखाय दैमानिफ्राय दै लोङो दिनैबो नोंथांमोना मिथिगौ आरो जाय जायनि ओनसोलाव बेफोरबायदि जाना दङ नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम बेफोरबायदि थासारियाव जोङो माबायदि जिउ खुंगोन आरो बेफोरबायदि थासारिखौ जों फोजोबस्रांनांगोन जायनि थाखाय जोङो बेखायनो जायखिजाया मोजां दैदेनगिरि लिडारशिप जोङो मोजां सायख'नांगोन बेनि गेजेरजोंसो जोंनि जिउखौ आरो जिउनि नांगौ बायदिसिना हाबाफारिखौ बा जिउनि गोनांथि जोंनि जा हाबाफारि गोनांथि आयदा बेफोर आयदाफोरखौ जों सुफुंनो हागोन नङाब्ला रायजो राजाफोरा आं बुंखादों नङाबा नोंथांमोना 15 बोसोराव जेसेबांखि नोंथांमोना मोनदोंमोन आरो बेनिख्रुइबो बांसिन मोननो थाखाय नोंथांमोना सासे स्ट्रं पलिटिकेल लिडार एबा बिटिआरनि गाहाय स्ट्रं चिफ सासे नोंथांमोना सायख'नांगोन नैबे इलेक्शननि गेजेरजों नङा होमबा बेनि उनावसो जोङो जोंनि हाबाफारिफोरखौ मावफुंनांगोन बेनिखायनो एबारनि जे इलेक्शन जानो थांगासिनो दङ बे इलेक्शन जानो थांनायाव जोंनो सासे लिडार सायख'नांगोन जों जाय लिडारा बर' समाजखौ अनसायो बर' बिमाखौ बुजियो आरो बर'नि बायदिसिना थासारिखौ बिथाङा मिथिना मोनो जायनि थाखाय बिथाङा बर' समाजनि राव थुनलाइ हारिमुनि बिथिङाव गोबां हेफाजाब होनो हागोन आरो बर' हारिनि गेजेराव बर' गथ' गथायफोरनि गेजेराव मोनसे गोजोन सोदोमस्रिनि दाहार लाबोनो हागोन बेफोरबायदि सुबुंनोसो एबार भटखौ होबानो जाबाय नोंथांमोना नङाब्ला जिउ जारिमिन गासैबो फिमाल जाजोबगोन जोंनि मिथिबायना जोङो जुदि मोजां सासे सुबुं सायख'आबा जोंनि जा मोननांगौ बेफोरबो हाद्रि बाला जागोन बेनिखायनो मोजां सायख' जाय लिडारा थांनानै आसाम सरकारजों नांनो हायो भारत सरकारजों नांनो हायो मानोना आसामनि थासारिया दिनै मोजां नङा बेनिखायनो जोङो दिनैनि बे थासारियाव सोलिनो गोनांबा सासे गोग्गो अनसुला जोंनि रायजोआव बर' रायजोआव सासे गेदेर जोहोलाव बिर जोहोलाव लानांगोन जोङो जाय जोहोलावा हारि राव थुनलाइ गासैखौबो फोथांना लाखिनायनि गेजेरजों गावनि बिबानखौ सोलायलांनो हायो नङाब्ला जोंनि जाफोर सिमां दङ बेफोर सिमाङा सिमां बायदि थालांगोन जोङो जोंनि गोरोन्थियावनो थांनाय इलेक्शनाव जे जोङो जोंनि गोरोन्थियावनो जों गावनि बर' बिमानि फिसा जायखिजाया सानै दङमोन बिथांमोनखौ इलेक्शन गेलेबाय बिथांमोना साथामनिनो सासेया देरहाबाय गुबुनासो देरहाबाय नङा होमबा जोंनि बर' सानैया थालांबाय बेफोरबायदि जाया एना एनि जाया बेनिखायनो सांग्रां जा
बयबो सांग्रां जा हायोबाथ' खौसे जानांगौ जोङो नङा होमबा दा जोंनिया मोननै जाना दङ UPPL आरो BPF बेबायदि मोननै जाना दङ नाथाय हायोबाथ' जों खौसे जानांगौ थेवब्लाबो जोंनि गेजेराव जे एना एनि दङ जों बेखौ मिथिना मोनो नङा होमबा बेनिखायनो आं गुरै खावलायो रायजो राजाफोरखौ जायफोर रायजो राजाफोरा भट होगोन ना भटथ' होखानांगोन नङा होमबा रायजो राजाफ्रा आरो भट होनायाव जे नोंथांमोना गोरोन्थि मावा जाय समाजखौ सिबिनो हायो जाय समाजखौ दानो हायो जाय गावनि राव हारिमु बुजि मोनो बिथांखौसो जेन सिलेक्ट खालामो नोंथाङा भटजों भट होनानै मानोना जोंनो मोनसे गोग्गो समाज आरो गोजोन राव हारिमु बेनि लोगोसे जोंखौ मोनसे गेरेमसा हारि बर' हारि दानायनि सिमां दङ आरो बे सिमांखौ आं बुङाखै थांनाय बै बर' हारिनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनांदों बर' हारिखौ मोनसे बे बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय बेनिखायनो जोंनि जा सिमां बै बड'फानि बे सिमांखौ जों जाफुंहोनांगोन बेनिखायनो नोंथांमोना जे इलेक्सनाव जायखिजाया सुबुङानो गेलेथो बे गोदोर बाथ्रा नङा नाथाय नोंथांमोना जाय सायख'गोन ना बेयो मस्ट टेलेन्टेड जानांगोन रोंनांगोन भारत सरकारजों नांज्लायनानै रुल बायदियै बुंनानै नङा होमबा बेबायदि खालामनानै जोंनि बर' रायजोआव सेनसन खालामनो हागोन बायदिसिना सेनसन खालामनो हानो गोनां जाना नांगोन अब्लासो जों मोनफुंगोन नङाबा जोंनो जे फिदिं जाबाय थाबा जोंनिया जानाय नङा बेनिखायनो जायफोर सुबुंफोरा भट होगोन ना बेफोर बिथांमोना जे सासे मोजां पलिटिकेल लिडारखौसो जे भट होनानै देरहायो अब्लासो जोंनि थांखिफोरा जाफुंगोन बेनिखायनो नोंथांमोना फैगौ इलेक्सनाव गावनि राव हारिमुखौ सिनाय मोननाय सासे गोग्गो सुबुं एबा सासे मेंनो रोङै सुबुं जोहोलाव बिथांखौसो नोंथांमोना जेन सायख'यो मानोना बर' हारिनि थाखाय बिथाङासो मावलांनो हागोन आरो बर' हारिनि जा सिमांफोर दङ बिथाङा मावफुंथो बेनिखायनो बिथांखौ खनसे खाबु होनाया आंनि बायदिब्ला मोजां भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो भिडिअखौ जेसेबां एसेबां शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोनखौ लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय